आं आइनाल फंबायखौ लोगो मोनदों बिथाङा ब्लगाव एसे फैदोंमोन नै औ मा खामानि दा जों साहा लोंबाय आरो आइनाल बाहायखौ लोगो मोनबाय दसे ओरैनो बर' रायलायलाय बर' हेल' जाम्बाया आला एक नम्बर जाम्बा नों सालाकथार ओंखायनो मुस्लिमावहाय नों बिराद सालाक ना बेबायदि नों बिराद सालाक ना दे रायलाय ओमफ्राय माथो बर' रोङो होनलाय रायलायदो नों बर' रोङो रोंगौ गैयालै आइनालनि बिमाबो दङ रावबो गैया लाइभआव रावबो गैया नायलाय खयथायाव नायदो नेथ'दो मा जायो एक मिनिट 17-18 सेकेंड जाबाय रावबो गैया दे लोगोफोर लाइक खालामदो बे जोंनि लाइभखौ ओमफ्राय शेयार खालामदो आरो नोंनि चेनेलाबो खिथा आंनि इउटुब चेनेलबो दङ आइनाल हक ब्लग्स ओमफ्राय फेसबुक पेजबो दङ आइनाल हक मिया नोंसोर आंनि पेजखौ भिजिट खालाम ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायदो इउटुबाव दं आइनाल हक ब्लग्स सार्च खालाम बेथ' जयमा आदा जयमा बे आंनि लिडारसो खास पार्टनार ओमफ्राय बेनिथ' बे इउटुबाव दङ जेबि कालेक्सन ओमफ्राय फेसबुक पेजनि नामा जयमा बसुमतारी ओमफ्राय बे जोंनि खास पार्टनारखौबो एसे फल' खालाम सापर्ट खालाम ओमफ्राय बे फंबाय दे थेंक इउ ना बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लाइभआवहाय दबरसे जों साहा लोंबाय दे थांबाय शेयर করে দে কিবাকে জয়েন না लाइभआवनो दङ हा लाइभआवनो दङ जोङो नै माबा खालाम डिसक्ल'ज नों